खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय हलिउडनि स्टार हायडेन पेनिटायरआ 36 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बिथांनि थैनायखौ रबिबाराव बिथांनि थान्दैया रोखा खालामदोंमोन। थैनायनि जेबो जाहोनखौ रायजोआरि महरै फोसावनाय जायाखै। पेनिटायरआ उन्दै समनिफ्रायनो रंजानाय मुलुगाव खामानि मावबोगासिनो दंमोन। बिथांनि जिउ राहाया 1990 मायथाइयाव जागायदोंमोन आरो बिथाङा टेलिभिजन आरो सावथुनफोराव गोख्रों हाबा मावबोदोंमोन। नाथाय बिथांजोआ बोरै बेबादि अबथिरा रुंसारि जाखो बेनि दासिमबो रोखा जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। नाथाय बिथाङा देहानि गाज्रि थासारिनि थाखाय थैदों होनना माखासे रिपर्टआव फोरमायदों। फावखुंग्रि हेडेन पेनिटायरआ खोला केर'लिनानि ग्रीनवेलियाव कार्डिक एरेस्टआव 16 आगस्त 2022 खालाराव 36 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। बिथांनि थैनायनि मावख'आरि जाहोना उननि पस्टमर्टम रिपर्टआवसो मिथिनो मोनगोन एबा नायबिजिरनायावसो मिथिनो मोनगोन होनना बे समाव मिथिनो मोनदों। जोबथायाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ 3 गलनि फारागथियाव शिलंलाजं एफसीखौ 135 दुरान कापनि क्वार्टार फाइनालाव फेजेननानै सेमिफाइनालसिम सौहैनो हाबाय। मैयानि जानानै थांनाय शिलंनि जवाहरलाल नेहरू स्टेडियामाव अलादीन आजारीनि हेट्रिक होनायनि गेजेरजों शिलंलाजंखौ 5 गल सोयो। बेराफारसेथिं शिलंलाजं एफसीआ थामहिनबा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीखौ 2 गल सोयो, जेराव 3 गलनि फारागथियाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ देरहायो। बोहैथि दाननि फैगौ 20 आगस्त खालाराव सेमिफाइनाल बादायलायगोन एटिके महन बागान एफसीजों, जेराव थांनाय सानखालि एटिके महन बागान आरो जामशेदपुर एफसीनि गेजेराव बादायलायनाय जादोंमोन आरो बेयाव एटिके महन बागाना देरहासार जादोंमोन। बेनिनो फैगौ 20 आगस्त खालाराव सेमिफाइनाल बादायलायगोन नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो एटिके महन बागाननि गेजेराव। दिसपुराव आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि गेजेराव गोनांथार जथुमा मैया जायो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीनि नुजाथिनायाव खुंनाय जथुमाव बिटिसि हालामखौ गोबां जौगाहोनाय आरो गोजोन खुंथाय थि खालामनाय थांखियै सावरायनाय जायो। जथुमाव बिटिसि खुंथायजों सोमोन्दो गोनां गोनांथार गासै आयदानि सायाव आबुङै सावरायनाय जायो। दिसपुर आरो क'क्राझारनि गेजेराव गोबां गोहोगोरा खौसेयै गोरोबलायना रायजो राजाफोरनि थाखाय खुंथायारि सिबिथाय आरो जौगाथाय खामानि आवगायलांनायनि थांखियैबो सावरायो। लोगोसे मैयानि बे जथुमाव आजावनाय थांखि आरो थिखानाय खामानिफोरनि गोख्रैथि नायफामनो थाखाय फैगौ 3 दाननि उनाव फिन आसाम सोरखार आरो बिटिसि खुंथाया क'क्राझाराव जथुमा जिरायगोन होनना मिथिमोनदों। मैयानि जथुमाव जनजाति आरो बराक सेरफांनि सुबुंफोरनि अनगा बुरलुंबुथुर सेरफाङाव थानाय सुबुं आरो आसामाव गुबुन हादोरसानिफ्राय थाफैनाय सुबुंफोरखौ सेन्सासआव असमिया रावखौ बिमा राव महरै लिरनो खावलायदों। गिबि मन्थ्रिया बारग' बुहुमनां चेम्पियन पि.भि. सिन्धुआ मैया गोदान दिल्लीनि इन्दिरा गान्धी इनडोर स्टेडियामाव BWF बुहुमनां बेडमिन्टन चेम्पियनशिपआव गोमोथावै देरहासारनानै गावनि गोदान आगानखौ जागायदों। बिथाङा आयारलेन्डनि सफिया नबलखौ 21 आरो 11 फारागआव फेजेनो। बुहुमनां बेडमिन्टन चेम्पियनशिपआव सनाजों लोगोसे 4 मेडेल देरहासारनो हानाय सिन्धुखौ गिबि राउन्डआव मोनसे मेच देरहानो थाखाय 29 मिनिटल' नांगौ जायो। थांनाय 2019 मायथाइनि बुहुमनां बेडमिन्टन चेम्पियनशिपआव 1 सना, 2 रुपा, 2 ब्रन्जनि मेडेल मोननानै देरहानो हानाय पि.भि. सिन्धुआ चीननि चां निंजों लोगोसे आइजोफोरनि हारसिं बादायलायनायाव गोदान रेकर्ड खालामनो थांखि लादों। जाब्रबथायजों फिसायनि जिउ गोमाजानाय अदालगुरि जिल्लानि धनसिरि ओनसोलनि कासिबारिनि दुखुथिया दुलुर बसुमतारीनो 3,50,000 रांनि मदद बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीनि। दुखुथिया दुलुर बसुमतारीया बिटिसि चिफ हाग्रामा महिलारी बिथांनिफ्राय राङारि मददनि थाखाय खावलायदोंमोन। थि समाव हाग्रामा महिलारी बिथाङा रां होनानै मदद होनायनि थाखाय दुलुर बसुमतारीया फिसायनि गोथै सहखौ फाहामसालिनिफ्राय न'आव लाबोनायाव मदद होगोन, जेराव थांनाय सानखालि बिपिएफनि लाइमोन आफादनि दैदेनगिरि कास्तम बसुमतारी, प्रहलाद बिथांमोना रांखौ गथायो। बसकाव एफबिआव मुंख्लं गायदे आरो हेलेनानि मुङै गोसोखां पार्क बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीया
आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनि नुजाथिनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बसगाव FB आव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आइजो गायदे आरो हेलेनानि मुङै गोसोखां पार्क बानायनो थाखाय मैया अन्थाइ खाम्फा गायसनदों BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया। लोगोसे गसाइगाव कासियाबारियाव ट्रेनिं सेन्टार लुफुंनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनदों हाग्रामा महिलारिया। अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव गसाइगाव विधानसभा बियाबनि MLA सभाराम बसुमतारी, मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारी, MCLA उइलियाम नार्जारीजों लोगोसे दोलोनि गोबां मावथिफोरा बाहागो लायो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै बे बोसोरनि गेजेरावनो मुम्बाइ आरो झारखन्डआव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनाय जागोन होननानै BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा बेबादि फोरमायो। अरुणोदय 3.0 सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय। चिरां जिल्ला खुंथाया अरुणोदय 3.0 स्किमजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर, सोंलुफोर आरो अजदफोरखौ थि समाव सुस्रांनो आरो गुदि थाखोआव मुलाम्फा मोनग्राफोरनो हेफाजाब होनो थाखाय नडेल अफिसार आरो सोमोन्दो थानाय विधानसभा बियाबफोरनि थाखाय अरुणोदय 4T थिसनदों। अरुणोदय 3.0 जों सोमोन्दो गोनां माबाफोर जेंना एबा हेफाजाबनि थाखाय अन्नानै सोमोन्दो गोनां अरुणोदय 4T जों जगाजग खालामनो हागोन होनना बे समाव मिथिनो मोनदों। चिरां जिल्लानि पाटाबारि ME स्कुलाव फोरोंगिरिनि आंखाल नुजाथिदों। साथाम फोरोंगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामनायनि उनाव चिरांनि पाटाबारि ME स्कुलाव दा फोरोंगिरिनि आंखाल नुजाथिदों, जायनि थाखाय बर' आरो असमिया मोन्नैबो बिजोंनि थाखाय थाखो खथाखौ सामलायनाया जोबोर गोब्राब जानानै फैदों आरो फरायसाफोरनि एटेन्डेन्सआवबो गाज्रि गोहोम खोख्लैदों। बेनिखायनो फरायसालिनि बिबानगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाइजामनि गेजेरजों गोजौ सोलोंथाइ बिबानगिरिफोरखौ नारसिनथाय होनानै थाबैनो फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय खावलायदों। हारियाना IIM रोहतगाव गोजौ सोलोंथाइ लाबाय थानाय जुलियास दैमारिनि सोलोंथाइ लानायाव गोबां रांखान्थिनि आंखाल नुजाथिदों। बिमा-बिफाया BTCनि खुंथायाव फिसाज्लानि सोलोंथाइनि थाखाय राङारि मदद हास्थायदों। बाक्सा जिल्ला अदालबारि गामिनि जतिन दैमारि आरो नितु दैमारिनि आंगो फिसाज्ला इन्डियान इन्स्टिट्युट अफ मेनेजमेन्ट रोहतगाव गोजौ सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसा जुलियास दैमारिनि फरायनायाव गोबां रांखान्थिनि आंखाल नुजाथिदों। गोरिबजों नाख्रेबजानाय जतिन दैमारिया गाव फसंथानारि एबा प्राइभेट फरायसालियाव फोरोंगिरि मावब्लाबो नाथाय जा एसे बेथन मोनो, फिसाज्लानि सोलोंथाइनि थाखाय बियो थोजासे नङा। नखराव बिगाब्रै हा दंमोनब्लाबो बिगासे हाखौ फाननानै बिगानै आबाद मावग्रा हाखौबो गुबुननो बन्दक होनानै फिसाज्लानि सोलोंथाइ लानायाव रां खरसा खालामबायदोंमोनब्लाबो नाथाय दिनै आरो गोबां रांखान्थिनि आंखाल नुजाथिबावदों जतिन दैमारिया। बेनिखायनो जतिन दैमारि आरो नितु दैमारिया राहा गोथे जानानै फिसाज्ला जुलियास दैमारिनि सोलोंथाइ लानायाव राङारि मदद खालामनो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिम आर'ज खालामदों। गपाल बर' मुंनि सासे बारग' NDBआ बड' नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेलनि हाखौ फानखुमानाय हायाव बड'लेण्ड गेस्ट हाउस गायसननो नेम प्लेट गायसनबाय रायजो राजाफोरा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हजुवानि बड' नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेलनि हाखौ गोबां बोसोर सिगांनो रायजो राजाफोरा बानायनानै लादोंमोन। नाथाय गपाल बर' मुंनि सासे बारग' NDBआ बे हाखौ सिरियै गावनि मुं खालामनानै फानखुमादोंमोन, जायनि थाखाय गपाल बर'आ फानखोमानाय बे हायाव दिनै रायजो राजाफ्रा फैनानै बड'लेण्ड गेस्ट हाउस गायसननो थाखाय नेम प्लेट गायसनो। चिराङाव हानजायारि जिनाहारिनि दायनिगिरिखौ पुलिसनि इनकाउन्टार। दायनिगिरि नासिरुल शेखआ गुलि नांजादों। जेराव आथिङाव गुलि नांजादों लांसुनिया दुथां दायनिगिरि नासिरुल शेखआ, जेराव बिथाङा दासिम फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। BTCआव दिनैनिफ्राय सोलायबाय फरायसालिनि फरा फोरोंथाय। मैखोम दुंखावनाय बिदुंनि थाखाय BTC सोलोंथाइ बिफाननि बे थांखि, जेराव गुदि फरायसालिनि फरा फोरोंथाया फुंबिलि 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिमल' जागोन। ME एबा गेजेर फरायसालिनि फरा फोरोंथाया 7:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम जागोन। गोजौ गेजेरारि फरायसालिनि फरा फोरोंथाया 7:30 रिंगानिफ्राय 12:30 रिंगासिम जागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड FCआ IFL थामहिनबा इन्डियान फुटबल लीगआव गेलेनो खाबु मोनसिगोन। राजस्थान इउनाइटेड FCआ बड'लेण्ड FCखौ आवग्रिगोन आरो बे बोसोरनि इन्डियान फुटबल लीग IFL आव बड'लेण्डनि जानानै गेलेगोन।
2018 मायथाइयाव गायसनजानाय RUFC थामहिनबा राजस्थान FCआ दा गावसोरनि गोसारथिखौ फेहेरनो आरो IFL आव हेफाजाब होनो थाखाय बड'लेण्डखौ मोनसे हानजा होनो साखाफारा जादों। खौरां मोननाय बायदिब्ला राजस्थान यूनाइटेड FCआ बड'लेण्ड FCखौ आवग्रिगोन आरो बे बोसोरनि इन्डियान फुटबल लीग थामहिनबा IFL आव बड'लेण्डनि जानानै गेलेगोन। 2018 मायथाइयाव गायसनजानाय RUFCआ दा गावसोरनि गोसारथिखौ फेहेरनो नाजादों। मिस पपुलार चेलेन्जआव पिंकी बसुमतारीनो बर्डनि गोनांथि जादों। आगोमा बर'नि फिसा पिंकी बसुमतारीया दासान्दि मिस इउनिभार्स इन्डियायाव BTC आरो आसामखौ दैदेनगासिनो दं। सोलिफु मिस पपुलार चेलेन्जनि थाखाय पिंकी बसुमतारीनो बर्डनि हेफाजाब गोनांथि जादों आरो नोंथांमोना भट होनानै देरहायोब्ला पिंकी बसुमतारीया थोंजोङै ग्रेन्ड फाइनालनि टप 20 आव जायगा आवग्रिनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना इन्स्टाग्राम एकाउन्टआव थांनानै पिंकी बसुमतारीखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो हागोन। भारत भुटान सिमना ओनसोल बामुनजुलियाव मैदेरनि जिउ खहा। मैदेर मानसिनि सौग्रावलायनाया गंगार हाजोनि सेर सेर सानफा एफा बांबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। माब्लाबा मानसिनि थैनाय, माब्लाबा मैदेरनि थैनाय, गैया बेनि जेबो होबथानाय राहा। मैयाबो भारत भुटान सिमना ओनसोल बामुनजुलि साहा बागानाव मासे 3 बोसोर बैसोनि मैदेरखौ बागाननि लङायाव थैनाय थासारियाव मोननाय जादों। बागाननि मानसिफोरा हाग्रा बिफाननो खौरां हैनायनि उनाव बिफाननिफ्राय थैनाय मैदेरखौ नायफैयो आरो सानथामनि सिगाङाव थैदों होनना गिबियै मिथिहोयो हाग्रा बिफाना। जायगानि सांग्रां सुबुं अदालगुरि जिल्ला आसानि आफादगिरि सिब्दुल तार्डी आरो सांग्रां सुबुंफोरा मैदेर मानसिनि सौग्रावलायनाय जाथायखौ होबथानो थाखाय सोरखारनिफ्राय जेबो राहा लायैखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो मैदेर मानसिनि जिउआ खालिबोल' गंसे टर्च लाइटजोंनो जोबथागोन नामा बेबादि सोंथि दिखाङो बिथाङा। धुबुरी जिल्लानि फकीरगंज थाना सिंनि पलिमारियाव गिख्रंथाव दाखायथि जाथाय। दिनै फुंबिलिनि 5 रिंगासो समाव फाथो फालांगिरिखौ साब्रै दाखायथिनि हानजाया फाथो बायनो थांबाय थानाय समाव लामा बेंथेनानै रांनि बेगखौ सिख'यो आरो फालांगिरिखौ बुयो। साथिया गामिनि फाथो फालांगिरि बेल्लाल हुसेन आरो बिनि सानै फिसाज्लाया हाथायाव फाथो बायनो थांबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। उनाव फालांगिरिनि हस्रि खावनाय खोनानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै सासे दाखायथिखौ हमनो हायो। हमजानाय दाखायथिनि मुंखौ दुहुरुल इस्लाम होनना सिनायथि मोन्दों। दाखायथिनि लोगोआव गंसे 9mm कार्बाइन मेसिन गान आरो गंसे मबाइल फन मोननो हादों। जाथायथिलियाव फकीरगंज थानानि पुलिसा नुजाथिनानै दाखायतखौ थानासिम लानानै थाङो। गुबुन फारसेथिं बे जाथाया ओनसोल नाङैनो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। MBBS फरायगासिनो थानाय फरायसाफोरनि थाखाय फिन हाग्रामा महिलारीनि अनसुंथाइ। BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीनि बिथोन बायदियै MBBS फरायगासिनो थानाय क'क्राझार जिल्लानि बरुवापारानि थागिबि रबिउल आलीनि फिसाज्ला नूर बाबिद आली आरो फिसाजो रुना लाइनानो साफायाव 2 लाख रां आरो गासै 4 लाख रां अनसुंथाइ गथायदों। एक्सेलेन्स इन बड' लिटेरेचार एवार्ड 2026 खौ आजावखांनायनि उनाव गावनि आंगो देरायाव सफैबाय अलंबार मोसाहारिया। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय अदालगुरि गामिनि 2022 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अलंबार मोसाहारिया आई कैन फाउन्डेसननिफ्राय एक्सेलेन्स इन बड' लिटेरेचार एवार्ड 2026 खौ आजावनायनि उनाव आंगो देरायाव सफैबाय। आई कैन फाउन्डेसना होनाय 80 नेशनेल हिउमेनिटेरियान एक्सेलेन्स एवार्ड 2026 खौ देग्लाय आसामनि बड'लेण्डनिफ्राय अलंबार मोसाहारिनो गावनि गांस्नि बिजाब सेबखांना फोसावना एसेब्लाबो बर' थुनलाइयाव बिहोमा होनायनि थाखाय आरो समाजारि हाबा हुखायाव बाउसोमनायनि थाखाय एक्सेलेन्स इन बड' लिटेरेचार एवार्ड 2026 खौ होनाय जायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन।
बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।